लोगोफोर नोंथांमोना स्क्रिनाव जाय भिडिअखौ नुदों जाय भिडिअ फुटेज नोंथांमोना नुदों बे भिडिअ फुटेजआ फैदों आमेरिकानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय इमिग्रेन्ट्सफोरखौ जाय इलिगेलि बै हादराव दङ आमेरिकायाव दङ इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकायाव दङ बैसोरखौ डनाल्ड ट्राम्पआ हादरनिफ्राय दैथायहरनो थाखाय रेडि जाबाय। दासिम नोंथांमोना जाय स्क्रिन नुदों बे जाहैबाय मा भारतारि सुबुंफोरखौ इन्डियासिम दैथायहरनो थाखाय थाग थियारि खालामदों। C-17 ग्ल'ब मास्टार US आर्मिनि C-17 ग्ल'ब मास्टारनि थ्रुयै जायफोर भारतारि सुबुंफोरा इलिगेलि USA आव दङ बैसोरखौ दैथायहरनो थाखाय थाग थियारि खालामदों आरो गंसे C-17 ग्ल'ब मास्टारा सा 205 भारतारि सुबुंफोरखौ लानानै जायफोरा इलिगेलि बैहाय दङ इमिग्रेन्ट्स होननानै बुंदों बैसोरखौ भारतसिम दैथायहरबाय आरो भारत सरकारा बेवहाय राजि दङ। जायफोरा इलिगेलि थादों आमेरिकायाव बिसोरखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय इन्डियाबो राजि, बेवहाय जेबो किन्तु गैया। दा नोंथांमोना सानदों गुबुन हादराव थांनाया जोबोर मोजां सानो नङा होमबा, नाथाय बै हादराव नोंथाङा जुदि लिगेल मथै थाङाबा इलिगेलि नोंथाङा जुदि बैहाय थायोबा नोंथाङा जायखिजाया समावनो एरेस्ट जानो हागौ, जिखुनु समावनो नोंथाङा हमजानानै दैथायहरजानो हागौ। जाबादि बांलादेशी इमिग्रेन्ट्सफोरा बांलादेशीफोरा जोंनि आसामाव हाबफैयो, वेस्ट बेंगलाव हाबफैयो, डेट मिन्स इन्डियायाव हाबफैयो, बैसोरखौबो इन्डिया जाबादि डिपर्ट खालामो सम सम आरो माखासेया किन्तु इन्डियान जानानै आधार कार्ड बानायनानै बेबायदि थाबोदों जायफोरखौ जों दिनै सिनायनो हाला। नाथाय आथिखालाव दा थानाय भारत सरकारा माखासे बांलादेशीफोरखौ हमनानै रहिंगियाफोरखौ हमनानै मा खालामबाय थादों, डिपर्ट खालामबाय थादों। थिग बेबादिनो USAआबो माखासे गुबुन गुबुन हादरनि जेनेरेलि मेक्सिक', एल साल्भाडर आरो इन्डियान आरो पाकिस्ताननि सुबुंफोर बैसोर बांसिन माने USAआव मा खायसेया लिगेलाव थाङो, बांसिनानो लिगेलाव थाङो, नाथाय माखासेया इलिगेलि थाङो आरो बै इलिगेलि थांनाय बा जायफोरनि टाइमा जोब्बाय बै जोबनायनि उनावबो इलिगेलि बैहाय दङ बैखौ सिनायनानै बैसोरखौ सिनायनानै डिपर्ट खालामगासिनो थादों। स' बांसिन मेक्सिक' बर्डाराव बेबायदि जाथाया जायो। मेक्सिक' आरो USAनि गेजेरनि जि बर्डार बै बर्डारनि थ्रुयै माखासे इलिगेल ड्राग ट्रेफिकबो जायो आरो बेबायदि गुबुन हादरनि सुबुंफोरा हाबफैयो आरो बेनि थ्रुयैनो आमेरिकायाव बेबायदि गुबुन हादरनि सुबुंफोरा जोबोर बांलांगासिनो थादों आरो बे माब्लाबा खैफोदनिबो बिसय जायो। बेनिखायनो इन्डिया बिसोरखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय रेडि। थारैनो जेब्ला इन्डिया सफैगोन बिसोरखौबो इन्डियानि एजेन्सिफोरा सोंगोन जे माबोरै सोरनि थ्रुयै सोर बेवहाय हेल्प खालामनाय इलिगेलि बै हादराव थांनायाव बेफोरखौ थारैनो सोंगोन। स' दासिम सा 205 सुबुंखौ C-17 ग्ल'ब मास्टारा लानानै फैगासिनो थादों। C-17 ग्ल'ब मास्टार जानो हागौ नोंथांमोना स्क्रिनाव जाय C-17 ग्ल'ब मास्टारखौ नुदों बे इन्डियानि फ्लेग नुदों, बेवहाय बे जाबाय इन्डियानि C-17 ग्ल'ब मास्टार। नाथाय जाय C-17 ग्ल'ब मास्टार फैदों बे जाबाय आमेरिकानि। दासिम दिल्ली सफैबाय जानांगौ, 24 घन्टानि गेजेराव बे सफैनो गोनांमोन। दासिम मा सफैगोन आं बेखौ आपडेटखौ मोनाखै, थारैनो गाबोन बेनि आपडेटखौ मोनगोन। आरो दा खौराङाव मिथिनाय बादिब्ला आमेरिकानि सरकारा 18,000 भारतारि सुबुं जायफोरा इलिगेलि आमेरिकायाव दं बिसोरखौ सिनायनो हादों। बिनिख्रुइबो बांसिन थानो हागौ, नाथाय दासिम 18,000 सुबुंखौ सिनायनो हानाय जाबाय आरो बैसोरखौ लासै लासै मा जोंनि हादराव दैथायहरजोबसिगोन बेबायदि खौराङाव मिथिनो मोन्दों। थांनाय बोसोरावबो बेबायदि गोबां डिपर्ट खालामदों आरो डनाल्ड ट्राम्पआ ओरैबायदि मोनसे समायखिरा लादों बे बाराव हादरनिफ्राय गासैबो इलिगेलि बै थानाय मानसिफोरखौ होखारजोबगोन आरो सबखौबो दैथायहरजोबगोन गाव गावनि हादराव, बेबायदि बिथाङा मोनसे समायखिरा लादों आरो बे हिसाबैनो बिथाङा बे खामानिखौ मावफुंदों आं बेखौ बुंगोन। बेनिफ्राय जों मोनसेल' बाथ्राखौ मिथिनो हायो, नोंथाङा जुदि गुबुन हादराव थाङोबा, नोंथाङा जुदि इलिगेलि थाङोबा एबा नोंथाङा जुदि इलिगेलि थाबाय थायोबा, टाइम बारनायनि उनावबो थाबाय थायोबा नोंथाङा बेबायदि खैफोदाव गोलैनो हागौ। स' गुबुन हादराव थानाया अरायबो मोनसे गिलुं गिलुं मोनसे थासारि। नोंथाङा जुदि लिगेल बादि जुदि थायोबा नोंथाङा अरायबो खैफोदाव गोलैनो हागौ। बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि। जायफोरा दुनियादारिखै गिदिंबाय थायो, दुनियाखै गिदिंबाय थायो बिसोरथ' मिथियो गासैबो, नाथाय जायफोरा गुबुन हादराव आं आमुगाव थांनो हानायमोनब्ला बेबायदि सानबाय थायोना, नोंथांमोननि थाखाय खिन्थु बे साननो गोनां। मानोना गुबुन हादरा अरायबो गुबुनखा, नोंखौ माब्लाबाबो मोजाङै अन्तरजों एक्सेप्ट खालामा लोगोफोर, बे बाथ्रा गोसोआव लाखि। बे अरायबो जोंनि थाखाय सोलोंनो गोनां बिथिं। बिनिखायनो दिनै बै 18,000 सुबुंखौ डिपर्ट खालामनायनि बाथ्रा बुंदों। नुनो मोन्दों आमेरिकायाव बेबायदि खालामनाय लोगो लोगो डनाल्ड ट्राम्प सरकारा बेबायदि अर्डार होनाय लोगो लोगो
मासे मानसिया धरना खालामनो हमदों दावराव दावसि खालामनो हमदों गाव गावनि हादरनि सुबुंफोरा मा खालामदों गाव गावनि गुबुन गुबुन हादरनि जायफोर सुबुं दं बिसोर फ्लेग लानानै मा खालामदों प्रटेस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों आरो पुलिसफोरा बिसोरखौ मा खालामदों होबथाबाय थानायखौ नुनो मोन्दों स' प्रटेस्ट स्टार्ट जाबाय गुबुन हादरावबो माने थानानै प्रटेस्ट खालामनायखौबो नोंथांमोना नुबाय स' बायदिसिना जानो हागौ गोबां बेबायदि जाथायफोरा जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना गोबां सोंबाय थादों इउक्रेन रासियान दावहाया मा जाखो नाथाय इउक्रेन रासियान दावहाया दाबो जोबोर गिलु बालु अबस्थायावनो दङ डनाल्ड ट्राम्पआ बे दावहाखौ फोजोबनो थाखाय गोबां नाजादों नाथाय ओरैबायदि मिसाइल एटाक सोलिबाय थादों आमेरिकाया हेल्प खालामगासिनो थादों दाबो इउक्रेना ड्रन आरो मिसाइल एटाक खालामदों रासियायाव आरो रासियाबो इउक्रेननि सायाव ड्रन मिसाइल एटाक खालामगासिनो थादों आरो नर्थ करियान आर्मिफोराबो इउक्रेनियान आर्मिफोरजों कुर्स ओनसोलाव दावहा नांगासिनो थादों आरो सानैसो इउक्रेननि आर्मिफोरजों हमजादोंबो नर्थ करियान आर्मिफोरा स' बेबायदि गिलु बालु दावहाया दाबो जेबो स्टप जायाखै दासिम 25%निबो बांसिन इउक्रेननि एरियाखौ रासिया सेनानै लाबाय बेबायदि जों मिथिनो मोनो आरो स' नोंथांमोना थारैनो आपडेटखौ लाबोगोन दिनै नङाबाबो नेक्स्ट भिडिअफोराव नोंथांमोना आङो आपडेटखौ लाबोनो नाजागोन स' जायखिजाया गुबुन हादरनिफ्राय बेबायदि डिपर्ट खालामजानाया थारैनो इलिगेल थारैनो माने क्राइम बेबायदि आं बुंगोन स' बेनिखायनो बबेबा हादराव नोंथाङा जुदि थाङोबा बैहाय माब्लाबो इलिगेलिटा था बेयो बै हादरनि जि थासारि बेखौ गाज्रि खालामो जाबायदि बांलादेशनिफ्राय फैनाय बांलादेशिफोरा जोंनि इन्डियानि थासारिखौ गोबां बिथिङाव गाज्रि खालामदों रहिंगियाफोराबो गोबां बिथिङाव माने गोबां गाज्रि सिटुएसन क्रिएट खालामनायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों बेनिखायनो माइग्रेन्ट इलिगेलि जायफोरा माइग्रेन्ट जानानै थांदों जायफोरखौ इमिग्रेन्ट्स होननानै बुङोना जायफोरा बेहाय थानायनि लिगेल जेबो डकुमेन्टस गैया बै सुबुंफोरा अरायबो बै हादरनि थासारिखौ जोबोर गाज्रि खालामो जोंनि इन्डिया बेयावहाय गोदोनि दिननिफ्रायनो दासिम भुगिगासिनो दङ आरो बेबायदि बिथिङाव जोंनि आसामा बांसिन भुगिनांदों बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ